खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआवहाय बरायबाय। आं दिनैहाय महालया फुजा हैदोंमोन दुर्गआवहाय मा काली मन्दिरावहाय। 12 हात काली मन्दिर दं गसाइगावआवहायबो देरसिन मन्दिर। दा बे फुजा हैनायखौ आं नोंथांमोननो देखायनो सानदों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना हो अननानै, आरो आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थादो। थुदो बिदिब्ला। हेलो, जोङो मन्दिराव थांसै आजाजों आंजों बाजै। चलो बाय बाय। लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा, आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि। लामाजों फैनाय सोरबा खानाय गोजा, आगसि आगदा फेदेबनाय जानजि नोंनि। सानफ्रोमबो दावबायो नों जोंनि लांगोना सेरजों, खना खनाजों नायलांनाय नै गारि स्टेन्ड मोनबाय। गसाइगावनि कार स्टेन्ड बेयो गारि स्टेन्ड। बेयाव फैबानो मोनो। नै कारानो गंसेल'नो दङ। नै सारियालि मोनसै, सारियालि खाथि सारियालि मोनसै। नै मोनबायानो। सारियालियाव एसे सन्देस प्रसाद बे बायदिसिना लांफानोसै आरो मा होनो सन्देस मिस्टि जा मोनो एसे। नै मिस्टि दखाना, मिस्टि दखानावहाय जोङो फिथाइ सामथाइ लांबाय थाला, मिस्टिखौनो लांसै। ओंखायनो मिस्टि लायनो थांबाय आरो मिस्टि दखाना नैबे खुलिदों नालाय मिस्टि लायनो थांबाय। गसाइगाव पुलिस थाना। बयस फिल्ड। हामबा हम्बो गसाइगाव बयस स्कुल। बयस गार्ल्स। गसाइगाव हस्पिटाल पुराना। आगोलनो बयसआवमोन ना, गार्लसआव नालाय हस्पिटालनि नैबे फिसा लामाजों हाबनांगौ। नै बे मेन लामा थांबाय, नैबे फिसा लामाजों हाबनांगौ। बे लामाजों हाबबानो मोनो। नै
Bijang ada nama mobile. Foto मा गावखौसो नालाय बिसोरबा मन्दिरावनो थांगोन दां गोनां Hai rojeng seneng apa sih nak? Ini nunggu. Ubian ini bikin anak baik sih nak. Oh, ngapain nak? Mau nanya nunggu, sana ya sih. Mau nanya hujung hai. Mondir मोननोसै बै मोननोसै मोनबायानो सोरबा फैनोबा फैनो हागोन बेखौ दलगावआवहाय बेयो मन्दिरा 12 हात खालि मन्दिर होनबानो बयबो मिन्थिखायो गसाइगावआव बे बिमा खालि मन्दिरा बेनो देरसिन आरोखि फैबानो जाबाय फरेस्ट कलिनिबो होनो बेखौहाय नेहरू फिल्ड खाथि मन्दिरानो मोननै दंबावो मोनसे आफा महादेवनि आरो मोनसे मा काली मन्दिर आरोखि मोनफैबाय नै नानि ओंखारदों अम्मा बे आफा महादेवनि बै मा कालीनि मानसि फिसा नट नै मानसि फिसा नट र' Ani mobila? Sata nangla lai bazoi. Bazoi, sata nangla. Ha? La. Thै सान्दुं दुंबाय दा अबाय लाबाय थानो लांफा दिखि सिङाव Oilah masih pernah dengar. Gue taruh tuh be. Hah? Tuh, acuh lah. Taruh bodoh sih. Pide. नों फुजा खांबाय न' मावखांबायसो ना गिदिर जागौमोन दा बाव
Iya.